So welcome लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोरा दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गोदोनि 1986 मायथाइयाव दिहुनजानाय आलायारन बड' फिल्म बे फिल्मखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों ससे क्लिप देखायनो होननानै लादों। जुदि नोंथांमोना गोसो दं अब्ला नायलांबानो जाबाय आरो गोसो गैयाबा आं जेबो बुङा। जायखिया नोंथाङा नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामनो हाबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय। बिदिब्ला बांद्राय बुंनो दाला भिडिअखौ थाबैनो सुरु खालामसै। आदाया सुमफ्राम फिथाइ जानो? आं जाया। मानो? आं जानो बादों। जायाब्ला आं गाज्रि मोनगोन। मानो? ओरैनो। मानो ओरैनो? नों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा? मानसिफ्रा नुब्ला मा साननो? नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया? बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो? बेवहाय मोजां मोननाय, गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं? बुंबायना आं जानो बादों होननानै। नङा, नों आंखौ थगायदों। नों आंखौ गाज्रि मोनो। बेनिखायनो एरा एरा खालामो। बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव। आं नोंखौ बोरै बुजायबावनो? हट बिदिबा जानोसै आं। खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आफिसादाव गाबनाय दिखार नांहाब नांहाब हां मासुरहाब सुरहाब मानिबा देंखो बोयो आयो आंबो सुसुमो नाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव अखानाय सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि आयना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव ओंखाम गैला। नों ओंखारलां दिनैनो दानो बोसोरथामनि मादाव हाखौ खारिज खालामाब्ला ख्रब खालायनाय जासिगोन। आइ बैसोमुथि समायलायो आं नोंखौ आं मोनबारुनि जिनज्रिनिफ्राय उदां खालामगोन। लोगोफोर आं आसा खालामो जों बे भिडिअखौ थाबैनो बयबो नुनो मोनसिगोन बे बोसोरावनो। बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।